Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुलाव बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै फाइनेलि सान्दुं ओंखारबाय नै मैयायो सारा आंनि सोंनायाव हखादोंमोन ना ओमफ्राय आं दिनै बोखारनानै होफिनबाय गस्ला गानना दंमोन बेखौ खोबनानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय सायाव दैया जमा जाजोबना दंमोन गारना होबाय सेट टेप ओमफ्राय जों आइथिंनाय लाइ लाफा मैगं देखो जोंहा दिनै मैद्रु जागोन मैद्रु लाइखौ नुवाखै नामा इवे जानलाया बेलेग दखन एम्फौ सेम्फौ लाबोफादो नै ला बेसेरा इस्रा अन्थाव बाथाव नायथाङानो बायबाय खोमा देखो हेयो हिसान दानायाबो एसे डेन्जार खामानिलै लोगोफोर ओमफ्राय दानायफोराव आरोना न'आव गैया आरोना इखौ आङो सोफिननो गोनां जाबाय मोनसे मोनसेनो बासि बासि नायै इफोरबायदि बान्डल बान्डल बस'नानै आरो खास्रायफिननाया बिराद गोदोर खामानि आरोना लोगोफोर मानो होनबा इथिंनिया इथिं ओरै हाबना दंमोन आरोना ओरै ओमफ्राय आङो खास्रायफिननांसिगोन दा बस'जोब्बाय आं देखो आंनिया हाजिरासो मोनफैबाय निला हारसिं गयनि हाजिरा खानै लाबोदो र' खाथाम हाजिरा खाथाम लाबोदो आङो मालपुवाजों साहा लोंसै जोंहा नै मालपुवाया खारबा साहा दोनना बुरखाना दोनसै नोंसोरखौ आंनि हाबायाव जानो हासिगोन दे ओंखामखौ बेदरदो बेसेरा नै गोसोम जोंथिं दायो थांलायनोसै जोंहा मोसानो गुवाहाटियाव थांगोन दिनै मोसानो जोङो नरेन्द्र मदि सार फैगोन होननायखौ बारायनो थांगोन नै आंखौ गोसोम नुदों जों देलायनो लांखादो देखौ नै जोंना गरायसन देलायबाय जि लेथ्रा देलायना फैखादों आङो उखा मुखानो देलायनोबो मोजां मोनस्लाबलायाखै आरोना एकदमबारे जि उखा मुखा देलायना फैदोंना टाइम जाबाय होननानै ओमफ्राय टाइमानो जायाखै गारियानो सफैयाखै दाबो जोंनिया ओमफ्राय दा मानो स्टुडेन्टफोराबो बारा सफैथ'वाखै आरोना देखो तामुलपुर गानाखै बां एख' गाखोबाय जोंनिया बास नै हाखु ओंखारबाय मानसिफोरा जास्लाबायाखै नायला जाबाय ना जोंना नै ग्रिसनिया जायाखै
आलायशिलाय दाबाय ओइ डाइलग गाडी जों एकदम माबायाव जोबथ'लायबाय जोंनिया मोसानाया थांखांबाय नरेन्द्र मदि सारा मोजां हांनायनि फटक लालायलायबाय मालाय फै होनबाथ' थांनोसै फै